प्रमदआ जेबो खामानि मावनो हायाखै बे मावनो हायो थगायसुला मानसिजों थानानै जेबो जाया बेखौ बयबो बर'फ्रा साननो हादों रबिराम उजिर मुर्दाबाद लागाव दे खेब आंखौबो खोथा गैया खेब रबिराम उजिर मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद खुलुमबाय रायजोफोर गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोबाय दा बे भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबबाय गिबियावनो मोनसे भिडिअखौ नायनानै लानि रायजोफोर बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव जोङो गुवारै सावरायलांदिनि भिडिअआ जाहैबाय 9 नं बनरगाव समस्थिनि UPPL हान्जायाथ' मैया UPPL नि सा 18 केन्डिडेटखौ फोसावबाय दा बे फोसावनायनि उनाव 9 नं बनरगाव समस्थियाव ओरैबायदि अर जोंबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायबानो हमनो हाखागोन बिथांमोना माने UPPL नि केन्डिडेट जाय रबिराम उजिर बिथांखौ माने नाङामोन बिथांमोननो गावसिनि समस्थियाव माने 9 नं बनरगाव समस्थियाव नाथाय बे केन्डिडेटखौनो UPPL हान्जानि केन्डिडेट हिसाबै हरनायखाय रायजो राजाफ्रा माबायदि खुद्रिदों नोंथांमोना भिडिअखौ नायदो भिडिअखौ नायखांनायनि उनाव कमेन्ट खालामबानो जाबाय मावबाय जों रबिराम उजिर मुर्दाबाद लागाव दे खेब आंखौबो खोथा गैया खेब रबिराम उजिर मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद बे मानसिखौ जों मोनैनि नै जिखाजोंनो होबाय नांगौ केन्डिडेटखौ मोनाबा माथो जोंलाय रबिराम उजिर मुर्दाबाद वेस्ट मालिगाव प्राइमारिनि जों रबिराम उजिरखौ जोंनो नाङा लकेसन फैसा हरदों ना थाखा हरदों जोंनो मा नांगौ रबिराम उजिर खिबथाखौ जोंनो नाङा सावना हो लागाव सावजोब सावना होजोब तेर'था थांनानै मानसिफ्रा औ गुबुन सापर्टारफ्रा दाथासै गोदान लाबोनायबो दंमोन ना कासरां दंजोबो लागाजोब नाङा बे सारा बै माबाया बेखौबो लागाव रबिराम उजिर मुर्दाबाद लागाव भिडिअखौथ' नुबाय नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो मा मोन्दांथि मोनखो अन्नानै कमेन्टआव फोरमायहरदो नोंथांमोननि कमेन्टनि सायावनो आङो भिडिअखौ बानायगोन अन्नानै नोंथांमोना कमेन्टखौ खालामथार मानोना नोंथांमोननि कमेन्टजोंसो माने गोसोखौ एसे दाद मोनो ओंखायनो नोंथांमोना कमेन्ट खालाम मोजां जा गाज्रि जा जिखुनु कमेन्टखौनो खालाम आंहा बेहाय बुंनांगौ जेबो गैया दा बे जानानै थांबाय दानिया फैदो नायदिनि गहपुर हालामाव BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा नुजाथि हैनानै रायजो राजाफोरजों मा खोथा सावरायबोखो आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायबोखो आथिखालनि थासारिखौ लानानै आरो इयुनाव BPF हान्जाया माबायदि सोलिगोन मा हाबाफारि मावगोन बेफोरनि सोमोन्दै गोबां खोथा फोरमायबोदों नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांगोन भिडिअखौ नायग्रोदो भिडिअखौ नायखांनायनि उनाव कमेन्टखौ खिन्थु एकदम खालामथार दै कमेन्टखौ खालामथार हायोबा लाइक खालामदो मोजां मोनदोंबा चेनेलखौ आंनाथ' वान साइडेड जायो आं बुंनानै लाखायो आरो भिडिअफोरखौबो शेयार खालामना हो हायोब्ला जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा मोनहैथों गहपुराव दिनै आं जाय गोदान नङा नोंगौ गेजेराव गेप जाबाय बहुद बोसोर खिन्थु आं गोसोखांबाय थायो गहपुरनि खोथाखौ गहपुर ओनसोलाव थानाय बर'फ्रा मारै दं मारै गैया बेखौ आङो जुदिও आङो बेहाय फैनानै खबर लानो हायाखै थेवबाबो आं गोसोखांबाय थायो गहपुरनि रायजो राजाफोरखौ मारै दं होननानै आरो आं दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव गहपुराव सफैबाय गोसोखौ बिराद मोजां मोनदों रायलायनो मोननानै जायगाखौ आं नुफैफिनबाय आरो दिनैनि राजनिति जितु परिबेश बेथ' कन्टिनिउआस
आङो गहपुराव फैबाय थानो मोनसिगोन आरो गहपुरनि जिथु गामि सोनायनि जेंना बेखौ आं बुंदों सरकाराव फैग्रोथों आङो सरकारजों रायज्लायनानै थालांनाय गामिफोरखौ सोफिनगोन आरो बिनि उनाव बे गहपुरखौ लानानै बा बे गोदानै हाबनाय ओनसोलफोरखौ लानानै गोदानै मोनसे साब डिभिजन जानांगौ बेखौ आं सरकार फैबानो आं प्रप'जाल होगोन सरकार सलायग्राया दिनै लाख लाख थाखा लानानै बेखौलाय रायजो राजाफ्रा नुगासिनो दंखायो बेखौ बुंनांगौ गैया जाख्ल'नाय गैयै दैलि जागासिनो दैलि जायो बिपिएफआ सरकार दायोब्ला गहपुरसिम हाबनाय गामिया बिटिसि जागोन ना बिटिआर जागोन ओइ जाम्बा नोंसोर मानो नंखाय खोथाफोरखौ सोङो आङो बुंदों र' बिटिआर गोदान सुक्ति जादों गोदान सान्थि सुक्ति जादों जों बयबो मिथिगौ बयबो खोनादों आरो नुबायबो मिथिबायबो बिटिआर नाम सोलायनानै बिटिआर मोनसे सुक्ति जादों गोजोन सुक्ति आङो बेखौनो बुंदों बे बिटिआर नाम सोलायबाय सुक्तिखौ बे बिटिआर नामखौ दिनैसिमबो लकसभा आरो राज्य सभायाव आयेनगत भाबै स्वीकृति होआखै सुप्रिम कर्टआ स्वीकृति होआखै दिनैसिमबो प्रेसिडेन्टआ भारतनि प्रेसिडेन्टआ दिनैसिमबो स्वीकृति होआखै बेखौसो आं बुंबाय थादों बे शब्दआ बिटिआर शब्दआ माने कन्स्टिटिउसनेलि स्वीकृति मोनग्रोथों बिनि उनावसो आं बिटिआर बुंगोन होनना बुंदों इलेक्सना खाथि माने सेप्तेम्बर मासनि लास्टआव इलेक्सना जागोन होननानै जों मिथिगौ खोनाबाय थादों खिन्थु फर्मेल दाबो डिक्लेयार होआखै हयथ' फर्मेल डिक्लेरेसना 20निफ्राय 25नि गेजेराव जानो हागौ होननानै जोंहा मोनसे बिसास दं बा जों सन्देह खालामदों जासिगोन बावैनो जानो हासिगौ दा बे इलेक्सनाव नंगौ दिनै इउपिपिएलआबो केम्पिं खालामगासिनो दं प्रचार खालामगासिनो दं कंग्रेसआबो खालामदों बिजेपिआबो खालामदों जोंबो खालामगासिनो दं खिन्थु दिनै एन्टायार गहपुर बा एन्टायार बे राङापारा ओनसोलनि बे जयसिद्धि ओनसोलनि बा ढेकियाजुलि बेफोर ओनसोलनि बे भालुकफुं बे खाथि खाला जिखिनि गामिफ्रा जोंनि बिटिसिआव हाबबाय बेफोर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि जिथु उत्साह बेखौ जोङो दिनै नुनो मोन्दों बिपिएफनि फारसेनो बांसिन जोंखौनो सापर्ट खालामगोन होननानै रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो बेयो स्वाभाबिक दिनै इउपिपिएलआ थांनाय 5 बोसोराव जेबो खामानि मावाखै आरो नुनो मोनाखै बेफोरो दिनै गोदान एरियानि रायजो राजाफ्राबो मिथिगौ थांनाय 5 बोसोराव बै जिथु बिटिसि ओनसोल जेखौ लानानै माजबातसिम सिमा दंमोन बे ओनसोलफ्राव जेबो खामानि मावनो हायाखै प्रमदआ खालि थगायदोंल' दिनै माजबाट बारनानै फार्स्टनै सेरफां सिमा बारनानै दिनै ढेकियाजुलि दिनै बे जयसिद्धिनि मानसिफोर बा माइनावसि बा भालुकफुंनि खाथि खाला बिश्वनाथनि बा हरै गहपुर ओनसोलनि जेसेबां बर'फोर दं बयबो नुजोबगासिनो दङ जे प्रमदआ जेबो खामानि मावनो हायाखै बे मावनो हायो थगायसुला मानसिजों थानानै जेबो जाया बेखौ बयबो बर'फ्रा साननो हादों ओंखायनो दिनै बिपिएफजोंनो बांसिन दङ आरो फैबावगोन आरो बिपिएफआ सरकार दानाया खाथां आरो बे ओनसोला रौता समस्तियाव गोलैदों रौता समस्तिया 100आव 100% जों देरहागोन आरो जोङो सरकार दाखांनायनि उनाव स्कुलनि खेथ्रआव हानि खेथ्रआव कलेजनि खेथ्रआव बा जिखुनु बिटिसिआव जिखिनि क्षमता लानानै जोङो बिटिसिखौ आगोलाव सासन खालामबोदोंमोन बे एखे क्षमताखौनो जों बेहायबो एप्लाइ खालामगोन